Habis sudah Khulaina. Ambai जों दिनै चिनियाव आश्रामबारि केन्द्र साबि आश्रामबारिनि Bgjk पश्चिम चाम्पासरा बिसिनि आन्दारनि 4 नं वार्ड चिनि ताकु रन्जन नखुंगो जों फायजाक थांनाय समबार bo ini Sajla Runal संजानाय याकारि थांगा साखिनि माबाय खाना बरकनि अर स्राद दंनाय ओंखाय जों सिनियो Champa ramsayo जों दिनै TIPRA Mothani सिसा जे चुक्ति जों बरनो सुबानान दिनै थाइका ओंखाय जों गोबां सुबायमे जों माइरं दै सुबानाय दै तताव खायसियाखौ दै सफायनाय बे माइरं तुबुखा अमो बायबंनि गोबां हयतो सुबा मुंमाया हायपानो इसिसा सुबा सुलेंनाय हिनि जों फैयो ओंखाय अमो चिनि बुबा ग्रानि न कायसा दागि मुं दंगो जों जेखौबो अब हाय नखरनो जों सुबानानि बागै दागि मुं दंगो ओंखाय जों तिनियारो हाय सफायजाक जोंनि TIPRA Motha पार्टीनि आश्रामबारि ब्लकनि वाइस प्रेसिडेंट Subalsing Debbarma चिनि रिजनल प्रेसिडेंट डिस्ट्रिक्ट Trithit Debbarma चिनि DWF प्रेसिडेंट Juhina Debbarma Khuboi चिनि वाइस चेयरमैन Manob Debbarma चिनि ब्लक नि Ranjan Debbarma सं सबजोनाल तुलासिकनि वाइस चेयरमैन Debbarma Khuboi जोंरो हायलायजाक ओंखाय अबनो जों अनुखुं चिनि थैजानाय Runal बिनि कला खाकसामा मानथुम बे बंनि खाना जे स्राद दंनाय अब गाहामखौ जों कायतनि थानि जों सुरिनाय ओंखाय अमनो जों जेरो किसिसा सुबामानि अब जों अमो खुनुकमानि तामहिनानि बररक अमो हायकाय जतनो किसामिसा Chubalaikha ओंखाय जतनि किसामिसा सुबा समुयाखै तमो भिडियो खायो किसिसा सुबामानि अब तामहिनानि लासिमाइसा हायबो हायपानो अमो हायकाय किसा खाय केबो Chubalaikha ओंखाय अब बायनो बरक खरकसानि किसामिसा सुबा मुंगो अ नाहार मुंगो नाहारिनो जों चिनि TIPRA Mothani बिथै जों जेफ्रो पानो जेथानि पानो जों सुबालायो तेबो तंनि जों खोनाओ आरो बथानि सुबालायनाय गायसुनो गाय बंनि रुनालनि बिहिरक दङरो ते बिन चेराय बुरि रक्सा दङो बर दङो बर बेलायखायनो ताबुक जों जालन खलायजाक बरनो बाहायखाय थिनांगो सुबासु खायमान अब जों नायनाय देखायसा ओंखाय बरखाय अ बिसिनिया को ताकबो बरक तकसाया पश्चिम तकसाया बिसिनि बरकनो बकयनाय बरक रुनाल नुखुंनो बाहायखाय बिसिनि तरफ থেকে Chubai मान सरकारि भाबे बंनि कुनु सुबिदा दा बंबाङि तंनो जों निश्चयनो सरकारि थानिबो जों गबं नारनाय बंबां हामबाय